बे हिसाबै नोंथांनि बे नाजानायखौ नुनानै कंग्रेसनि हाइ कमान्डनि एबा हाइ लेभेलनि लिडार बिटिआर आवहा नोंथाङा लाबोनो हानायनि मोनसे थासारिसिम दंना गैया? नंगौ बेयो सैथो नोंथाङा जेखौ सोंदों दाखालि थांनाय मार्च दानाव जोङो राहुल गान्धीजों जिरायहैदों आसामनिफ्राय जोङो 26 जन डेलिगेसन टिम थांदों बावहाय बिटिआरनिफ्राय आंनो दंमोन आरो दिमा हासावनिफ्राय निर्मल लांथासा जों ट्राइबेलफोरनि मादाव आरो बाखि एसामिस बे डेलिगेसनाव राहुल गान्धी बिथाङा गावनो दंमोन खारगे साहा बिथाङा गावनो दंमोन प्रियंका बायद' गैयामोन केसि बेनुगपाल दङ आरो आसामनि लिडारफोर दा बावहाय 4 नाम्बाराव आंखौ बुंहोदों केसि बेनुगपाल बिथाङा 1 नाम्बाराव देबब्रत सैखिया 2 नाम्बाराव रुकिबुल हुसेन 3 नाम्बाराव प्रदत बरदलै 4 नाम्बारावनो गर्जनखौ बिटिआरनि रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै बुंहोदों आं बेवहाय बुंदों जे नोंथांमोनहा इलेक्सना बोसोरसे दंबाय थायो होनदों नङा सार बोसोरसे गैया 5-6 मासल'सै खारन काउन्सिल इलेक्सना जागोरगोन बेबोथ' आसामनिनो इलेक्सन आरो बे काउन्सिलाव जिबायदि बिजेपिआ प्रिपेयार खालामदों मैया दाखालिनि बाजेटखौ लानानै जोंहा कंग्रेसआ मा खालामदों सार दा बेखायनो नोंथाङा जेरैखि जाया बिटिसिखौ बोलो होनांगोन आरो बिटिसिआव जुदि साइसेबोल एमसिएलए देरहानो हायाबा जोङो 15था एमएलएआव मोनसेबो देरहाया आरो 15था एमएलएआव जुदि जोङो मोनसेबो मोनथामबो देरहायाबा बे स्टेटआव जों बोरै गभर्नमेन्ट जागोन दा बेखायनो नोंथाङा जेरैखि जाया बिटिसिआव फैनांगोन आरो जोंखौ मदद होनांगोन गासैबो बिथिङावहाय राहुल गान्धी बिथाङा राजि जादों बिथाङा फैगोन जोंखौ मदद होगोन बे बाराव बिटिसि काउन्सिलनि इलेक्सनाव दस्रायाव इलेक्सन गैखाया आसामनि जथ' लिडारफोर दङ नामाय फैजोबगोन गगैमोनखौ लानानै आरो दिल्लीनिफ्राय राहुल गान्धी फैगोन प्रियंका गान्धी जथ' लिडारफोर दङ जायानो सम मोनगोन बिथांमोना बाहायनो खामायनानै जोंखौ मदद होदों बेखायनो जों आसा खालामदों बे बाराव कंग्रेसनि दोहौ दङ जथेस्थ' जोङो गभर्नमेन्ट जायाब्लाबो जोंखौ बाद होनानै खुनु पार्टिया गभर्नमेन्ट जानो हाया बे जोंनि साखाफारा